जे जागा पानी मुसुंगनाय राव आगरतला वो कन्टेक्ट खालायदि आं फन नाम्बार इरबानो मालिकनि अबंखा गुरखा बस्ती नतुनपाली आगरतला पाराकाताल बहनी हिंजागो गुरखा बस्तीनि इंको जागाव 2 घंटा तंगो जागाव यांति किसा फुनुगन नंगनो मो यांग बो तांगजाक पूरा चारिदिगे मोटामटी तांबाखे यांगो तांगजाक बेबं कताल तांग तमखे यांग बो तांगजाक के यांग रगो फुनुबादि तुरुक यांग रगो फुनुबादि अमरक गांखे तांग तमनि अमखे लामा यांति फाइमानि मो लामा इंको अब गांखे अजगाव 2 घंटा का होनै सावबो और पिलर काजाक अरनि थिके उ वासक जरा उ वाइन फुंला उ अब कैसा इंको यांग कुनानि उ अब इंको यांग निखौ बला इलास इकर इंगर चजाक अमरखौ कसंखा अबनो फालनाय हायता के मालिक अनेक रां नांजागै दंखा इंके ओ जागानि कागज और किसा फुनुखिदि मखे जागानि कागज बुमुं अब साबनिंखा अदिना देबरमा जों गांखे उनको बसानि बुमुंखे श्री नलकुमार कलै अच्छा मुं गांखे अमखे तामो जागानि नेता मुखा पाइमान दे दग रां रां बक्स मंतना अब डाक नाम्बार रखन खाता मुंखे रेकर्ड रखतेना मुखे लामा रंनि खाता मुंखे उत्तर दक्षिण सावटं जतन र बिबरण नखा मुखे जागा पर्चा इहे और बाहायने खटिया नम्बर बाई चेक खालायगोन ऑनलाइन चेक खालायगोन जतन डिटेल माननाय दङ अंखे कागज पत्र जतन तंबाय अंखे गे खाजन थांदे बुकसं नरक जागा पाइना मोसं अंखे फोन खालायदि मालिकनो फोन नम्बर किसे सारसिदि 9774215118 बुमुं किसे सारसिदि अदिना देबरमा निनिसे नलकुमार पारा अंखे पारा दलाई डिस्ट्रिक्ट जाके नरक ता मालिकनो किसे फोन गियान तखना मालिक किसे लासि जागो के जे पाइना हनि फाइनाय रक बर आफोरनो फाइनाय मालाय फाइसिदि बरक ताङै जागा फाला नायख्या अबरक बसं किसा खाना लायनखे किसा साइखनारसिदि मुखांग जयो फना जागा रगले ताङै एसे दाति फाला नायख्या जागा तो फालना मुसे एमने सुबिदा रोड बो गाना तंग माने भविष्य तो ता अमति फाना उलो तो अनेक डेभलपमेन्ट हाय किन्तु रांनि बेलायखे कामनांग माबाय ता फालना मुसे एफान मा फालसिनाय के दाम रक गांखे अब ताबुक दा साइरिसिनाय ना नंबाय उलो फोन खालाय सालायसिनाय दाम के जे पाइना मुसंगा रलो फोन बाय कन्टाक्ट खालायगोन आप्रो सालायसिनाय कागज संगांखे सामने मुयबो कागज के आन लगेने मुङै बुंतामा अदिना देबरमा मनर पाइमेन बुसर बालो खाना 2016 पाइमानि गोबांमा बरक आगरतला जागा पाइनेन इमां सिनुगो बरक 2016 पाइसे ताबुक सामुनाङै मा फाला नाय दंखा इंखौ माइ सुजुगो नरक जे पाइने मुसुंनाय रक दाति कल खालायदि बबय मालाय फायदि के दाम रक बबयनि सालायसिदि अर दतै सालिया दाम मुसुग नाय हनने जे जागा 2 घंटा तंमन अमसिम दा फालनाय नातेबो दंख अबसिम फालनाय उलो रगब कुनु बेजाल दांग अब जागा पाइबो निनिरो ताबुक जागा कागज द दंगो कुनु बेजाल करे अम जागा अलरेडी कागज पत्र खालायजाक लगे लगे रेजिस्टार हुई मानो तै कैसा हंगा और प्लस पॉइंट हंगे ताम खेतो जागा नक तांग हंगा तो नाल जागा बास्तो खलायना हमका अलरेडी जों बास्तो खलायना जागा कुनु प्रॉब्लम करे ताक लगे लगे नक बतांग फाइमां खरा अब खटिया नम्बर नाय खांके मोबाइल नेट अब सर्च खलाय माने अम जागा सयया माने फ्रडिया जे बुमुं सामानि अब जतन नुकजांनाय नेट ऑनलाइन ताबुक जतन नाय माने कुनु बेजाल करे आगे हिंगांगे सामरो पाइनारक मनबो आगे हिंगा गुटम किशोर देवर माने आरो पाइनारक माने अब कथांदा तंख ताबुक कथां तंग गाना नै बबायो मालायनिका मालाय माने कुनु व्यापार करे गाना रन तंग हिंगे खाजन ताकते बुकसं तिनि बागे संलायसिनाय दाति खालायनाय नरक बरक बाय जगाजगदि हिंगांगे ओ जागा न पाइनानि बागै अमंखा गुरखा बस्ती नतुनपाली पाराकाताल बहनी हनो आगरतला गुरखा बस्तीनि नतुनपाली ओ जागा फालनाय 2 घंटा दाम हिंगांगे मालिक बानि मा सालायसिनाय अजगे सालिया के फाइमाले फाइदि जत कागज उके तंगनि साव बेबाग न बबाय मालाय माने परे न नरक जासाय खलायनाय आराम के पाइमानो के बरा आं सामुं नांजागै तंगमानि बागै ताबुक कलायखेनो फालनाय आवनि बागै नरक दाति खलायनाय फोन खलायनाय अ जागा न नारकना निंथों तिनि बागै संलायसिनाय जतन हामबाय जागा काहामनो लामा बुसावबो लामा अजगन थिके yang उवा जरा ओंखाय yang अमखे जागा एकदम समान जागा थासि मंखा इंति फाइमानि लामा उमायं नों इट फान तुइ फैमांखा जिस फान तुइ मांखा सिमेन्ट रक मखे और फाइमानि लामाटा